Hi everyone, नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरना लाग्रोनाय जालायबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय फुंनिफ्रायनो आरो मर्निं स्टार्ट। ओमफ्राय दिनैहाय आङो पुरि ओमफ्राय आरो दालि आलु संदों आरो। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ नायनानै जुदि एसेब्लाबो मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामदो। ओमफ्राय आरो नायलांबाय थादो लोगोफोर। नै पुरिया सावनानै लाखांबाय आरो आं फुङावनो सावदों। ओमफ्राय दायो नैबे फारसेथिंहाय ओंख्रि संगासिनो आरो दालजों आलु आरो माने बेजोंनो जानो संगासिनो आरो ना पुरिजोंनो जानो संगासिनो आङो। नै दायो हायनानै लाबाय आरो ना जानोसै जाना लागोनसै आरो फुंनि गुरै जि मोजां जाखादो नै पुरिया जानोसै लोगोफोर दायो नै आं दायो जागासिनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय मोखां सुखांनानै मोखाङाव जेबो फोनखायाखै, जेबो क्रिम सिम जेबो लगायखायाखै आरोना लोगोफोर। सिखारनानै मोखां सुनानै ओमफ्राय खामानि मावखाबायबो। ओंखाम ओंख्रि संबाय, पुरि सावबाय, ओमफ्राय आरो ओंख्रिबो संबाय, मोनखांबाय। ओमफ्राय दायो जाबाय आरोना लोगोफोर। जेबो लगायखायाखै, सिम्पोल गाज्रि नुथारदों नै लोगोफोर नालाय। नै ओंख्रिया जि बानलु गोसा जादों, एसे बानलुखौ एसे बुरजायैनो होदों आङो। मानो होनबा पुरिजों जाबाथाय एसे गोसा जानो लुबैयो आरोना आङो, दालिजों आलुबाबो। ओंखायनो बानलु गोसा होदोंमोन आरो आं। नै बेयो मा लोगोफोर, नै आं दायो मा खालामनो नागिरलायखो नायदो लोगोफोर। आटा सालिनो नागिरदों आरो आं। नै मा गोलैलायखोथाय, आटाया बांद्राय साफा मोनबोआ नालाय, ओंखायनो सालिना दोननो सानबाय आरो आङो। ओमफ्राय दिनैनो सालिखानोसै टाइम मोननायावनो। ओमफ्राय राजायाबो बिफाजों दं नालाय, ओंखायनो सालिखाबाय आरो आं लोगोफोर। नै आखाइ थाइसेजों सालिग्रोबाय लोगोफोर। रावबो खेबना होग्रा गैया नालाय, रावबो साफायना होग्रा गैया नालाय, हारसिंनो साफायबाय आं। नै मेख्ला गानलायनानै सालिगासिनो आं लोगोफोर नै दायो। मानो होनबा आङो नाइटि गाननासो दंमोन आरो, ओमफ्रायो सालिनाय समावहाय नाइटियाव गुफुर नांबायना आटानि गुन्दैया। ओमफ्राय दायो ओंखायनो माबाखौ मेख्लाखौ गानसिनना लाबाय आरो आं नाइटिनि सायाव। ओमफ्राय नै सालिबावनांगौ दंबावो आरो। नै लोगोफोर सालिखोन्दा गुन्द्राया जि बुरजा ओंखारखाबाय, बेहासो प्लास्टिकसे मानि ओंखारबाय आरो लोगोफोर नै। ओमफ्राय दायो सालिखांबाय आरो बेयावहाय खेननै सालिखांनाय जाबाय बेयाव, ओंखायनो एसे साफा नुबाय आरो। बेरायफैलायबाय नै राजाया। राजा बुद जागासिनो दङ हा? नैबे खानजंनि थाखाय फैबाय थायो राजाया। खानजंखौ बिराद मोजां मोनो आरो नैबे खानजं फैयो। बुद होनायखौ आंखौ राजाया जानोनो होलायासैनो, हारसिं जागासिनो मालाय। बाय बाय थाग दे, बाय बाय दिदे। थाखिबो देखिसु जाबाय बिचारा नाय, थांनो नागिराखै नै। थांसै लोगोफोर जोंहा नै। ओइ राजा फै, याव गुरुतु गुरु दुटा तो ইয়াতে আছে। लक्ष्मी साइड थाग दे मैंने কি नाम आছিলে यार? लक्ष्मी आरो हामसि। दायो आङो दावदै एवना लानो नागिरदों आरोना लोगोफोर ओंख्रियाव होनो। मानो होनबा आं ओंख्रियाव होगोन आरो खुमब्राजों आलु दावदै। दायो आङो ओंख्रि संगासिनो आरो लोगोफोर। नै दावदैखौ हरखांखाबाय आङो एवना लाखांनानै। मोनबाय लोगोफोर एबार ओंख्रिया। नै आंनि ओंख्रि संनाया लोगोफोर मोनबाय आरो दायो हायनाबो लाबाय, ओंखामबो खुरनानै लाबाय आरो आं। ओंखाम जानोसैलाय लोगोफोर दायो सानजौफुनि।
जाना लागोनसै लोगोफोर दायो मोनाबिलिबाय लोगोफोर ओमफ्राय दायो नै मैगं लांफैबाय आरो आङो दखानाव फैदों दखान गई आছো ना সেইকাৰণে আহি আছো राजाया जोंहा दखानाव थांनायखाय मिनि मिनि थाबायगासिनो কি লাভ এটা কেনেকা এটা দিছিল এটা এটা মুখে দিবা এটা হ্যাঁ এটা মুখে দিবা ভাল লাগে না এই কি ধরেছি আলু ধরেছি নাকি আরে মোর এটা কি খেলাম আরেকটা পপকর্ন দিবে दायो बाजारनिफ्राय माबानिफ्राय फैबाय आरोना दखाननिफ्राय बाजारसो नालाय नै दायो दखाननिफ्राय फैबाय आरो जोङो खुमब्रा थाइसे लाबोबाय ओमफ्राय नै सिनि दं आरो सिनि लायदों आङो नै राजाया मेथाइ जागासिनो नै राजाया जागासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै लोगोफोर